Bosco देरहासिगोन ने सिख्लाफोर दा खाजाहैदो होमबा बस्क'आव देरहानायनि नै बस्क'आव देरहानायनि खाजाहैदोब्रा नोंसिनि स्कुला नामजादा जासिगोन जोंना गैला किपारानो बस्क'आव हाखाया दे बेखौथ' मोनथिबाय ओमफ्राय दा जाहैदोथ' जोंनि जेननायनि थाखाय नै जेननायनिसो दिनै गोदान भिडिअखौ आं बानाया आरोना दिनैनि भिडिअ जोंना नाफाम इस्टा बानायबाय दे दिनै खेलायिस दिनै नाफामजों बानायगोन आरोना बल खेलायाव दंफैयो नायदो ओरैहाय नै सासेबो दंफैयो एकदम बेयाव जागासिनो बल खेलाया नों बानायगोन दा औ बिसिबां सिख्लाफोर नाय दिनैहाय देखायजोबगोन आं एकदम देन्जार सिख्लाफोर दंनो फैगासिनो फैदों आयौ फाग्लासो लामाफोर मानि हनै फैगासिनो फैदों सिख्लाफोरा मिनिबावबायलै आं माबानि ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा आयौ खनसे खिथाहरलाय ओरैबो दं मिसाल जागासिनो दं सिख्लाफोरा आयौ देन्जार फैदों हनै बेयाव गोसोमफोर गोजा हनै ओइ जाम्बा मानो खारखो ओरै फै लाजिदा जोंहा हनै बेंलाया डाइलग जाम्बा डाइलग होदे खनसे होनायालाय मा जादों दे डाइलग मा जादों मा जायाखै दे सिख्लाफोरा मा खालामदों मा खालामाखै माला हनै सिख्लाफोरा माबा मिसाल जालायलायदों ओमफ्राय नों दे जों बेयावहाय एकदमबारे मानसिफोरनि गिदिरखौ नायनो गायसमोन बिराद साफा सिख्लाफोर आरोखि ना आरोबाव नुबावगोन दे नोंसिनिबा मथामबिलसिमा देरहागोन ना बै मोनसे देरहागोन बस्क'आव आयौ बस्क'आवनिसो नामा नोंसोरलाय जों मथामबिलनि आंनिबाथ' मथामबिलासो देरहाखागोन बस्क'आव देरहाया मथामबिलासो देरहागोन जोंना साफुथारा एबार नायगोन दे जोंनि मथाबिलासो देरहागोन बस्क'आसो जेनथारगोन आयौ नोंखौ जा साइस नुदोंलै मैंने उसको इतना देखा मा बस्क'आवनासो जेनगोन जोंना मथाबिला जा फिलार बायना लाबोदों आं हनै फाग्लासो बस्क'आ जेनबाय नानिमोन मथाबिला देरहाबाय नायनि दा नायगोन खोनाबाय दा नायगोन बस्क'आसो देरहासिगोन ने सिख्लाफोर दा खाजाहैदो होमबा बस्क'आव देरहानायनि नै बस्क'आव देरहानायनि खाजाहैदोब्रा नोंसिनि स्कुला नामजादा जासिगोन जोंना गैला किपारानो बस्क'आव हाखाया दे बेखौथ' मोनथिबाय ओमफ्राय दा जाहैदोथ' जोंनि जेननायनि थाखाय नै जेननायनिसो जाखो सिख्लाफोर मथामबिला बोरमा खिबु नुनो मोनसिगोन बेनि सिगां जोंहा मोसागिरि बिथांमोना रेडि जानानै दङ मेथाइखौ होनानै मोजाङैनो मोसानानै दिन्थिफुंनानै समायफ्लेहोनो थाखाय नोंथांमोनखौ खावलायनाय थाबाय मोसागिरिफोरनो मेथाइखौ हगारनानै होनो थाखाय Jam jam
private company yang mahuikan ruko orang arsina. Ria ya bawai. Sudah mesani Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ những video hấp dẫn.